बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। तामुलपुर पुलिसा सासे जुवा गेलेगिरिजों लोगोसे गंनै मटर साइकेल बोखांदों। रायजो नाङैनो आसाम पुलिसा ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि बेरेखा गोख्रोङै नायबिजिरनाय सोलिगासिनो। बे समावनो तामुलपुर पुलिसा ड्राग्स जुवा आरो समाज बेरेखा खामानिनि बेरेखा अपारेशन खालामो। तामुलपुर पुलिस थानानि असि दिपेन कलिता आरो एसआइ दिपेन गगैनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे दोलोआ बरबिला गामियाव नायबिजिरनाय खालामो। बे अपारेशनाव पुलिसनि दोलोआ 42 बोसोर बैसोनि फजित आली मुंनि सुबुंखौ हमदों। फजितनि आवथानिफ्राय पुलिसा मोनसे डाइस माटजों लोगोसे मोनबा डाइसनि बेगर बोखांनो हादों। जुवा गेलेनाय जायगानिफ्राय गंनै मटर साइकेलबो बोखांदों पुलिसा। नैथियाव दङ। आसाम सरकारा गोदान एसअपि फोसावबाय। आसामाव कर'नानि गोसारनाया एसे रुइनो हमदों। बेखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा गोदान एसअपि फोसावदों। गोदान एसअपि बादियै सिगांनि रुजुनायाव एसे सोलाय सोल' खालामनाय जादों। 6 जुननिफ्राय 15 जुनसिम बे गोदान एसअपिखौ थिनानै होनाय जादों। सानजौफु 12 रिंगानि सोलाय 1 रिंगानिफ्राय जागोन कारफिउ। बेलासि 1 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउनि गोहोम थागोन। सानजौफु 12 रिंगायाव बन्द खालामनांगोन गला। सानजौफु 1 रिंगानिफ्राय थागोन हम डिलिभारिनि खाबु। 15 जुनसिम बन्द थागोन गंफ्रोमबो सरखारि नङै मावखुलि। गोनांथार हाबाजों लोब्बा थानाय मावखुलिया खुला थागोन। गुबुन जिल्लासिम थांलाय फैलायखौ बन्द खालामनाय जादों। थामथियाव दङ। आसाम बिधान सभायाव बर' रावखौ मावफुंनायनि सायाव सावरायलायगोन। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया 7 जुन खालि एबसु बर' रेबग्रा गौथुम बर' थुनलाइ आफादजों मेम्बार्स हस्टेलाव लोगो हमनानै आसाम बिधान सभायाव बर' रावखौ बाहायनायनि सायाव सावरायलायगोन। ब्रैथियाव दङ। IMDआ सा सानजा भारत हादराव गोबां बिबांनि अखा हानायनि सांग्रांथि होदों। इन्डिया क्लाइमेटिक डिपार्टमेन्टनि आगु फोरमायथि बादिब्ला भारत हादरनि सा सानजा रायजोफोर फारियै आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेशआव बे बोहैथि सप्तानि 7 जुनसिम गोबां बिबांनि अखा हागोन होनना सांग्रांथि खालामदों। सा सानजा भारत हादर अरुणाचल प्रदेशआव शुक्रबारनिफ्राय रबिबारसिम, आसाम आरो मेघालयआव शुक्रबारनिफ्राय समबारसिम, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरायाव समबारनिफ्राय रबिबारसिम गोबारै अखा हागोन। सा सानजा भारत हादर अरुणाचल प्रदेशआव शुक्रबारनिफ्राय रबिबारसिम, आसाम आरो मेघालयआव शुक्रबारनिफ्राय समबारसिम, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरायाव शनिबारनिफ्राय रबिबारसिम गोबारै अखा हागोन। बे सानाव 150 निफ्राय 250 गोबारथिजों अखा हागोन होनना इन्डिया क्लाइमेटिक डिपार्टमेन्टआ बुंथिदों। बाथियाव दङ। बिटिआरनि सावस्रि बिफाना थाबैनो सा 500 साख्रियाव थिसननो थिरांथा लादों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा सावस्रि बिफानाव सा 500 साख्रियाव थिसननो थिरांथा लादों। बे बाथ्राखौ मैया बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा उरुप कुमार देआ बुंदों। मावफुंगिरि सोद्रोमा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि बिटिआर ओनसोलाव सावस्रि बिफाना रायजो राजाफोरखौ सिबिथाय होनो गंफ्रोमबो सरकारि देहा फाहामसालियाव लांदां जानानै थानाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टआव थिसनगोन होनना रोखा बुंथियो। दथियाव दङ। BKWACनि मावफुंगिरि सोद्रोमाफोरनो बिफान रानदों। थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बर जोबथा सानाव आसाम केबिनेटनि गेजेरजों BKWACखौ दाफुंनानै होदोंमोन। लोगोसेनो BKWAC खुंथायनि थाखाय इन्टारिम काउन्सिलनि थाखाय मावफुं सोद्रोमाफोरखौ सायख'नानै होनाय जादोंमोन। मैया बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मावफुंगिरि सोद्रोमाफोरनो बिफानफोरखौ राननानै होनाय जादों। गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीनो PWDN एनि आदार डिपार्टमेन्ट नट टु एल'टेड टु एनि आदार EM, गाम्बारु मोसाहारिनो PNRDN फरेस्ट, सृजन बसुमतारीनो फिसारिज एन्ड आर्बान डेभेलपमेन्ट एन्ड टाउन एन्ड कान्ट्रि प्लेनिं, रमेय P नार्जारीनो PHE हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल एन्ड मिउजियाम एन्ड आर्किअल'जि, अनिल बसुमतारीनो इडुकेसन एन्ड लाइब्रेरि सार्भिसेस, अमिय कुमार बसुमतारीनो माइनर इरिगेसन एन्ड लेन्ड रेभिनिउ, बिनोद बसुमतारीनो WPTN-BCN ट्राइबेल रिसार्च, प्रदीप सरगियारिनो एग्रिकालचार एन्ड मार्केट एन्ड फेयार्स, प्रणब बर'नो कालचारेल एफेयार्स एन्ड टुरिज्म, माथुरा बसुमतारीनो
एनिमाल हासबेन्डारि एन्ड भेटेरिनारि एन्ड कअपारेसन, माहिपाल बर'नो वाटार रिसोर्सेस एन्ड सयल कनजारभेशन, जयकान्त बर'नो स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार एन्ड वेट एन्ड मेजार्स, दशरथ बर'नो ससियेल वेलफेयार एन्ड फुड एन्ड सिभिल साप्लाइज, राजेश सरकिनो कटेज इन्डास्ट्रि एन्ड ट्रान्सपर्ट। दिनैनि रादाबा एसेनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।